दिनै जोंनि नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफादा 72थि बर' थुनलाइ आफाद जोनोम सान खुंदों। जों नोलोबारि दख'र बर' फरायसा आफाद आरो नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफाद जों जयै जों खुंदों। जों बेनो खोथाया माने जों बिदि गिदिरखौ खुंनो सानाखैमोन, जाब जुबै खुंनो सानदोंमोन, खिन्थु गमामायैनो दिनै जों बिथांमोना जोंजों लोगो जानायखाय गिदिर खुंनो हाबाय। आं गोजोननाय मोनदों। बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि सिनस्रि होनजायो। बर' थुनलाइ आफादा बर' हारिखौ खौसेयै बजबनानै लाखिगासिनो दं, गोदोनिफ्रायबो आरो दासिमबो। मानो होनबा बै समाव बर'फ्रा गावस्राजोब्बायमोन। बर' थुनलाइ जोनोम जानानै गोबां खामानि मावबोदों, जेरै गोमानाय राव हारिखौ बुरखांफिनदों। बिदिनो 1993आव बर' बिजोंजों फराय मोनदों हारसा रावनि, खिन्थु बेयाव गोजोनाखिसै। बर' थुनलाइ आफादा जोंनो रमान हांखो नांगौ होननानै सोमावसारनायाव जों दिनै देबनागिरि मोननो हादों। जों बर'आ खोन्दो खोन्दो गावस्रानानै दङ राजनैतिक भाबे, सोरबा बिजेपि, सोरबा बिपिएफ, सोरबा कंग्रेस बायदि बायदियाव। दा जों बेखौ खौसेयै लाबोनोबा जों बयबो नैबे जोंनि जातीय संगठन बर' थुनलाइ आफाद, जों बेयाव बयबो गोसो मोदोमै हेफाजाब होनांगोन। जेरै हागौ एरै थुनलाइखौ जों फोथांनानै लाखिनांगोन, नङाबा जों गासिबो जोंनि साननायफ्रा, बर' थुनलाइ आफादनि साननायफ्रा जाफुंनाय नङा। दिनै 72थि बर' थुनलाइ आफादनि जि जोनोम सान, बेयावहाय बेजों लोगोसे आरो जोंनि नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफाद जों जथायै दिनै नैबे 72थि बर' थुनलाइ आफादनि जि जोनोम सान, बेजोंनो जों लोब्बा लाखिनानै जोङो दिनै जोंनि 34थि एबा नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 34थि जे थान्दै जख'न्थाइ, बेखौ जोङो सरजाबनानै नैबे जोंनि बिहुराम बर' गेजेर फरायसालिनि लांगोनायाव जोङो दिनै साननैनि हाबाफारि लानानै जोङो बेखौ खुंनाय जाबाय। जोङो मैया मोनाबिलियाव जोङो जोंनि 34थि थान्दै मेलखौबो जोङो फोजोबनानै लाबाय। जोङो दिनै फुंबिलिनि समाव जोङो गाहाय दरखं बेखेवगिरि महरै जोङो आलासि मोननो हादोंमोन जोंनिनो हालामनि बिन'द दैमारि बिथांखौ जोङो जोंनि गाहाय दरखं बेखेवगिरि महरै जोङो आलासि जों मोननो हादों। लोगोसे जोंहा आफादनि जि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, बेखौबो जोङो खालामलांबाय आरो लोगोसे मुंख्लं बावनाय हाबाफारियाव मुंख्लं बावनाय आरो आलारि बाथि सावनाय जे हाबाफारि दंमोन, बेखौबो जोङो जोंनिनो हालामनि बावजेनगिरि महरै जोङो मोननो हादों। बिथां जोंनिनो नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो नोलोबारि गुदि बर' थुनलाइ आफादनिबो बिथाङा बारग' आफादगिरि, बिथां देबेन्द्रनाथ बसुमतारी, बिथांखौ जोङो बावजेनगिरि महरै जोङो मोननो हादों। लोगोसे गाहाय आलासि महरै जों मोननो हादों गहेन चन्द्र बर', फरायसालिमानि गोरायुं बिथां। बिथांखौ जोङो दिनैनि गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों। लोगोसे जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाबुल बर', बिथांखौबो जोङो दिनै बेयावहाय गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों। आरो बिदिनो जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि, लोगोसे बिदिनो माननि आलासि जोंहा गोबां बिदिनो दङ। जों बिथांमोनखौबो जोङो दिनै बेयावहाय जोङो लोगो मोननो हादों। आरो मिरु एबसुनिफ्राय जोंहा नेहाथारि बिथां आनन्द दैमारि सार, बिथाङा दिनैनि बे गेवलां मेलनि जि बेखेवनाय हाबाफारि, बेखौ बेखेवनानै होलांगोन। जोंनि 34थि
थान्दै जख'न्थाय लोगोसे 10 नभेम्बर फालिथाय 72थि जे बर' साहित्य सभानि जोनोम सान फालिथाय बेजों जोङो लोब्बा लाखिनानै दिनै जोङो जोंनि फरायसालिफोरनि फरायसाफोर आरो गामिनि रायजो राजा बिथांमोनजों लोगोसे जों दिनैनि बे बिहुराम बर' गेजेर फरायसालिनि लांगोनायाव जोङो खुंनाय जादों साननैनि हाबाफारिजों आरो बेखौ जोङो दिनै बेलासिनि 5 बाजियावनो जों फोजोबनाय जागोन।